मोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाग्रोबाय। दिनैनि बे जोङो जानो गोनां फैगौ 27 मार्च बिधान सभा इलेक्शननि थाखाय फोस्रावदिंनाय हाबाफारियाव जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै जोङो गोख्रोङै बाहागो लादों। बेवहाय जोंहा आइजो माहारियाबो माखासे मावनो गोनां खामानिफोर दङ, बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंहा दिनै जोङो सिगांनिफ्रायनो मोनफ्रोमबो खामानियावनो जोङो बर'नि जायखिजाया खामानियावनो जोङो मोनफ्रोमबो आफादजों जयै खौसेयै थाफानानै जोङो मदद होबोबाय थादों आरो जोङो दासिमबो होबाय थागोन। दिनैबो जोङो नैबे जा बिसायख'थि बे बिसायख'थियावबो जोङो बिजेपि हान्जानो जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनानै रायजो राजाफ्रा देरहाहोनांगौ बे खोथाखौ बुंदों। मानोना जोंहा दा जोंनाव बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरा जोंहा थांना थानायनि माखासे मोनथाय नांगौ, बेफोरखौ बे मोनथायखौ जोङो मोननो थाखाय मावफुंनो थाखाय जोंहाबो आफाद हिसाबै बर' आइजो माहारि हिसाबै जोंहाबो बेवहाय गोख्रों बिहोमा होनांगोन। मानो होननानै बुङोबा जोङो गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे जों आइजोफ्राबो बेवहाय मदद होनानै खामानि मावबाय थानांगोन आरो मावगोन। आरो दिनैहाय जोङो जा बे बिजेपि दोलोखौ देरहाहोनो हायोबासो जोङो जोंनि जा बिटिआरनि बायजोआव थानाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ मोननाय बे हाबाफारिया मावनांगौआ माखासे आद्रा जानानै दङ। बेखौ मावफुंनोबा जोङो बिजेपि हान्जाखौ देरहाहोनानै जोंहा गोजौआव माखासे खोथाफोरखौ बुंनानै जोङो मावनो हागोन। आरो लोगोसे बेजोंनो जोङो जोंनि धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरावनो बे BKWSCनि गाहाय मावखुलिखौबो मोनबोनाय जादों। बेवहायबो जोंहा सोरखारजों लोगोसे थानानै माखासे खामानिफोरखौ मावफुंनांगोन। बेफोर खोथाखौनो लानानै जोङो बर' माहारिनि गेजेराव जोङो बुंबोबाय थादों। जोंनि फोस्रावदिंनाय हाबाफारियाव जोङो बेफोरखौनो लानानै बोसोन होबोदों। माबायदि भटखौ होयोबा देरहायोबा मा खामानि मावनांगौ दङ बेफोरखौनो जोङो फोरमायबोदों। आरो बे समाव नोंथांमोना जिहेतु फोसावनाय हाबाफारि मावबोदों, रायजो राजाफोरनि उसुबिदाफ्रा मा मा जेंनायाव भुगिनानै दं जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे समाव नोंथांमोननो मा फोरमायदों? रायजो राजाफ्राथ' जोंजों गासै जोङो बर'नि माहारियारि आफादफोरानो खौसेयैनो फैनायलाय जोंनि सिगाङाव जेबो गुलाय गुजाय नुनायखौ बुङाखै। आरो सासे सानै बुंदोंब्लाबो बिसोरखौ जोङो बुजायलायनानै माबायदि खालामबा मा जायो, मारै भटखौ सोरनो होबा मा जागोन, बेफोर खोथाखौ जोङो बुजायनानै फैदों। दासिमबो जोंथ' फोसावदिंनाय हाबाफारियाव जोङो बेले बेजेखौ नुवाखै। जोंजोंनो खौसेयै थानायखौ जों मोनबोगासिनो आरो रायजो राजा बिथांमोनाबो जोंनि खोथा बायदियैनो बिथांमोना जोंजों खौसेयैनो थाखायो। बे समाव नोंथांमोननि चेनेलनिसिम गिबि गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय। जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा लोगोसे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माहारियारि आफादफोरा ज' खौसेयै जोङो सावरायलायनायनि गेजेरजों फैबाय थानाय जा एसेमब्लि इलेक्सन, बे एसेमब्लि इलेक्सनाव जोङो जोंनि बिजेपि दोलोनिनो बिजाथि मानजाथाव भुबन बिगु बिथांनो जोङो जयैनो खौसेयैनो जोङो भटखौ होनानै देरहासार होनो थाखाय जोङो जरदारै जोंनि माहारियारि आफादफोरा जोङो खौसेनो नांगासिनो दं। बे जोङो दिनै रोखायै नुखादों जे जोंनि जा बर'फोरनि समयसानि खोथा, जा बर'फोरनि इसुनि खोथा, बे इसुफोरखौ जाय गभर्नमेन्टआ जोंनो दिनै मावफुंनानै होबाय, बिजेपि गभर्नमेन्टआ जोंनो दिनै दाफुंनानै होनायनि खारनाव जोङो दिनै बिथांमोननो जोङो बिजेपि दोलोनो जों भट होनानै जे जोंनि फैबाय थानाय समाव जा जोंनि मावनो गोनां हाबाफारिफोर दं, जा इसुफोर दङ, जेरै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा हाबाफारिफोर दङ, बै हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय दा दिनै जोङो एनडिएफबिनि जा समयसाफोरनि खोथा दङ, बे एनडिएफबिनि समयसाफोरनि खोथा, XBLD वेलफेयार ससाइटिनि जा समयसाफोर दङ, बै समयसाफोरखौ जोङो थाखानाय गभर्नमेन्टजों जा बिजेपि दोलो जोङो थाफानानै जोङो मावफुङाबा हयथ' जोंनि जा मावनो लानाय हाबाफारिफोर बे हयथ' थालांनो हागौ। बेनिखायनो जोङो दिनै बिजेपि दोलोनो खौसेयैनो जोङो सारेन्डार एनडिएफबि दङ, एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन दङ, जोंनि जा हारिमायारि आफादफोरनि गासैबो आफादफ्रा दिनै जयैनो खौसेयैनो जोङो भट होनानै जोंनि मावनो लानाय हाबाफारिफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोङो बिजेपि दोलोनो जों भटखौ होथारनांगौ।
बेवहाय बिथांमोना एसे भुल बुजिनो हागौ दे दिनै बिथांमोना जोंखौ रेसपन्ड होआखै जेबो गुरुत्त' होआखै होननानै जुदि बिथांमोना बुंदोंब्ला बिथांमोननि गोरोन्थि जागोन मानोना जों दिनै बिथांमोनखौ जेखिनि हाबाफारि लाया मानो जों बिथांमोनखौ खावलायदों लेंहरदों जों बिथांमोनखौ गुरुत्त' होदों दिनै बे गुरुत्त' होनायखौ जुदि बिथांमोना जुदि गुरुत्त' होनाय बायदि सानाखैब्ला बेहाय बिथांमोना निस्सय थारमाने बिथांमोननि साननाया हयथ' फेलार जानो हागौ।